लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु चेनेलाव फिन बरायबाय। दिनै नोंथांमोननि सेराव आं मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। दिनै आङो ब्लग खालामगोन, नोंथांमोननि दुर्गा फुजाखौ देखायगोन, लोगोसे बङाइगावनि कलकाता बाजार आरो लोगोसे इन्डियाखौबो देखायगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, जोङो मा नुयो गासिखौबो देखायनो नाजागोन आङो। फैदो लोगोफोर, बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायदोनि। दुर्गा फुजाया बांद्राय गिदिर जाया, ओरैनो फिसा फिसा थाइ जायो। बेखौनो जोङो नायनो थांनो नागिरदों, माबायदि नुयो नोंथांमोनाबो नायफाबानो जागोन लोगोसे। बे बिजनि लाइमोन नोगोरनि दुर्गा मन्दिर, बेवहाय आदामोनहा फुजा होनो नागिरदों, खुलुमनो नागिरदों आरो दुर्गा फुजानि बिमा दुर्गानाव बोर बिनो नागिरदों। दुर्गा मन्दिर बिराद साइज ना दुर्गा मन्दिरा। আপনার নামটো আর বিয়াতে দিব লাগিব না। ডাকিয়ালা ফোন করত দিতা বলে হবে হবে ডাকিয়ালা কই গেল নাজারি আর সবিতা ব্রহ্ম হ্যালো ও ভাই উনি আর পূজা মণ্ডপে চলে এসো। बाजार कलकातायाव गस्ला नायफैदों जोंहा, मा दं नायनो र', ड्रेस नायनि, जोंबो नायफैदों नै मा लांनाय जायो नायनोसै र', फसायनाय मोनो ना मोना। बाजार इन्डिया, बाजार कलकाता बङाइगावनि बियो। ओमफ्राय ओरैजाय ड्रेस फाननाय, मा ड्रेस दङ नै। नि गथ'फोरनि नामा इयो? मोजांथ'। हिनजावफोरनि बिराद मानसि होंगो दोंगोखा गाहायाव थांनोसै। गाहायाव नायनोसै। नै देलायग्रा, फोनग्रा, मोखां फोसाबग्रा, सेन, क्रिम, सेम्पु। जिन्सआ मोजांथारलै, दामबो माथो 999 999। फुजानि लांफैदो लोगोफोर, फैसा गोनांफ्रा।